खुलुमबाय दिनै 19 नभेम्बर 2023 रबिबार गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय दाहिकटा फलानपारायाव मैदेरजों गाग्लोबजानानै सासे सुबुङा जिउ गोमादों। जेब्ला थैनाय सुबुङा गावनि राबार बागानाव खामानि मावनो थांदोंमोन बेहायनो बे जाथाया जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय नरेश्वर राभा। बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय 27 नं राजा लामायाव गंसे स्पिडआव खारनाय ट्राक गारिया हरखाब कन्ट्रल गोमानानै गंसे दखानाव सौदावनानै जाब्रबथाय जानायाव 9 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानायफोरनि गेजेराव फरायसालिनि फरायसाफोरबो दंमोन। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। कर्नाटकानि हासानाव सासे 23 बोसोर बैसोनि सेंग्राया गावनि 21 बोसोर बैसोनि गोसोथोनाय सिख्लाखौ गोदोना हास'ना बुथारदों। गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्डनि गेजेराव गिथाव बाथाव नांलायनाय जानायाव बे जाथाया जादों आरो बे जाथायखौ खालामना दायनिगिरिया उनावहाय पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय तेजास। तेजासआ गावनि गार्लफ्रेन्डजों नांलाय खमलाय खालामदोंमोन आरो बिसोरनि गेजेराव मानि थाखाय नांलाय खमलाय खालामदोंमोन बेखौ खौराङाव मख'नाय जायाखै। उत्तर प्रदेशनि बाराइचाव सासे आबादारिया मासे सारोन हगारजानाय मोसौजों गाग्लोबजानानै जिउ गोमादों। थैनाय आबादारिनि मुङा जाबाय उदय राज। उदय राजआ गावनि नखराव फोथाराव खामानि मावगासिनो दंमोन। बे समावनो मासे सारोन हगारजानाय मोसौआ फैनानै उदय राजखौ गाग्लोबदों आरो उदय राजआ जिउ गोमादों। मुम्बाइआव सासे 16 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ मबाइलाव गेम गेलेबाय थानायनि जाहोनाव गावनि बिफाजों रायजानानै मबाइलखौ लांजानायनि थाखाय गथ'आ सहायनो हायैयाव दौलें लानानै किटचेन सिङाव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। गथ'आ मबाइलजों थाबाय थायोमोन, बेनिखायनो गथ'नि बिफाया लेखा फराया माया होननानै मबाइलखौ सिख'दोंमोन, बेनिखायनो बे जाथायखौ खालामदों। आं मुनमुन ब्रह्मनि हेंथा पर्बत जरायाव फैगौ बिटिसिनि बिसायख'थियाव गेलेगोन होननानै इएम रन्जित बसुमतारी बिथाङा फोरमायदों। इएम रन्जित बसुमतारीया बुंनाय बायदिब्ला पर्बत जरा हालामाव गोबां डेभेलप खालामनो लागा दङ। बे जायगायाव दासिमबो लामा मोजां गैया, दालां गैया होननानै फोरमायदों। इलेक्सनाव आं मोनसे खोथाखौ बुंग्रोनि, फैगौ बिटिसि इलेक्सनाव खाम्फा बरगयारिया 14 नं चिरां दुवारनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय सिखारगोन। आं दिनै इंगित होखाबाय आरो आङो मुनमुननि एगेन्स्टआव नैबे पर्बत जरायाव इलेक्सन गेलेगोन। जों बेखौनो खावलायनो नागिरो, बे हालामनि रायजो राजाफ्रा बांसिनै हाग्रा ओनसोलाव दङ, नाथाय थांनाय 31 अक्ट'बर खालिनो लास्ट डेटमोन दे प्रप'ज रिजार्भ फरेस्टनि सिङाव थानाय जेसेबां जोंनि गामिफोर दङ, बे गामिनि रायजो राजाफ्रा दिनैबो मा होनो बै समसिमावलागै गावनि हाया जे फरेस्टआव दङ बिनि मोनसे गभर्नमेन्ट अफ आसामनिसिम बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिसिम मा होनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटनि थाखाय ग्राम सभानि थ्रुयै एफआरसिनि गेजेरजों एप्लाइ खालामनांगौमोन, बेखौ एप्लाइ खालामाखै। खिन्थु नेक्स्ट प्रजेक्ट जों बेवहाय लाबोबावनाय जायोब्ला गाव गावनि हानि मोन्थायखौ मोननो थाखाय रेभिनिउ एरियायावनो था, फरेस्ट एरियायावनो था खामानि मावनांगौ खौसेयै, बेखौसो आं जोंनि सरकारनि जानानै नोंथांमोननि मिडियाजों खावलायनाय थाबाय। लामा दालांनि बेलायाव मा बुंगोन सार? दासिमबो लामा दालाङाथ' गैखाया, लामा दालाङाथ' गैखाया। दा मोनसे खोन्थाखौ पर्बत जरानि गोबां अपोजिसन पार्टिनि मानसिफ्रा सानैसो बेवहाय सांबादिकबो दङ नैबे एरियायाव। बे सांबादिकफ्रा मा होनो प्रमद बर'आ 3 बोसोराव जेबो खालामनो हायाखै, 17 बोसोराव हाग्रामाया गावनि बिहावनि गामिखौनो जेबो खालामाखै, 3 बोसोराव जों बोरै माखौ हानो? 17 बोसोराव बै समावहाय एनडिबिखौ फोजोबनायनि थांखिजों गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामा हाग्रामानो ओरैबायदि कोटि थाखा हरदोंमोन जेन जोंनि रिभलिउसना जोबस्रांथों, जोंनि मोनथायनि दावहाया जोबस्रांथों होननानै, खिन्थु बिथांमोना जाख्ल'जोबनानै हारिनि हालामनि जौगानायनि थाखाय जेबो मावाखै। बेनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा थानो हाया। गतिके दिनै जोंनि सरकारा दासो 3 बोसोरनि डिसेम्बरनि 15 तारिखआव जों 3 बोसोर जागोन। गतिके 3 बोसोर सफैनायनि उनाव जों बोसोरनै मोनबावगोन। बे बोसोरनिसिम जों बेसेबां मावलांनो हायो मावलांबाय थागोन। जोंनि मावनाया जोबाखै, जों दा जागायजेनदोंसो। जरा समष्टि सार गोबाव समनिफ्राय बे ओनसोला गोग्लैसोनानै दं। बे हाबाफारिनि गेजेरजों सार मा फोरमायनो? गोग्लैसोनानै थानायानोथ' सोमोनांथाव बाथ्रा। थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया बे ओनसोलावनो फैनानै एन्जरजों जौ लोंदों ना, गुमाजों ओंखाम जादों, बायदिसिना खालामदों, जौ जुवा गेलेफैदों, बिहावनि न'आव थानानै माइब्रा अफ्रि जाफैदों आरो बेफोरबायदि ओनसोल गावनि बिहावनि जायगा
आरो दिनै गावनि बिबोनां मुनमुन ब्रह्मनिनो जायगा बिथांमोननि बे जायगायाव जे बे ओनसोला इसेबां गोग्लैसोनाय बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा दाना बाथ्राया जादों दिनै पर्बतजरा हालामावहाय जोंनि बे पर्बतजरानि गासैबो जाथि जनगोष्ठी खौसे जानानै दिनै इउपिपिएल दोलोखौ वेलकाम बानायदों आरो बे मास मोनसे गेदारिं प्रग्रामाव दिनै 200-300निख्रुइबो बांसिन मानसिया बिपिएफनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयेन जासिगोन बे जयेन जानायनि गेजेरजों मोनसे बाथ्राया स्पष्ट खांख्राइ आरो नाथुर बे मानै बेसादा जोंनि बिटिआरखौ थांनाय 17 बोसोराव धंस खालामदोंमोन नाथुर होनब्ला जोङो बिपिएफ खांख्राइ होनबा जोङो बिपिएफ खांख्राइ होनबा जोङो मुनमुन ब्रह्म खांख्राइ होनबा जोङो हाग्रामा महिलारि मानै खांख्राइ हारांगा होनोब्ला जों रबिराम नार्जारि आरो हाग्रामा महिलारिखौ मिथियो गतिके बेफोर खांख्राइ आरो नाथुर होनोबा बर'नि राजा ना सोरमोन बियो दिनैनि एमपिआ सोर दिनैनि एमपिआ दिनैनि एमपि नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि